Hello everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ YouTube channel बरना लांगोरबाय. ओमफ्राय दिनै जोङो गसाइगाव टु कार्बि आंलंआवहाय गेम गेलेनो ओंखारबोबाय. दायो जों मोनफैबाय हजाय स्टेशनाव. दा स्टेशननि खाथियावनो दङ. दा जोंखौ कार्बि आंलंनिफ्राय लांफैसिगोन दसे उनाव. ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो. जोंनि कार्बि आंलंआव फैनायनि भिडिअखौ जों दा थांनोसै दसे उनावहाय. जोंखौबो खेब्रा एसे बेनिफ्रायनो ओरै बेलथायब्रा मबाइलखौ दिस बवा जायासिनो ना इन्टारनेशनेल फेम मा बाजार बिलाय हजाय बाजार हजाय आइलाबो बाजारलै हजाय टाउन खेब फैनानै गारियाबो देजारसिनो टाटा मबाइलसो जोंना मा नोंनि इउटुब चेनेलखौ भाइरेल खालामना होनो नामा गावसिबो Biwa boriya nani channel dong. लोगोफोरजों दा लाङिन मोनफैबाय. लाङियावहाय ओंखाम जानोसै. ओंखाम उखैबाय. लोंसावहाय ओंखाम जानानै जों दा थांफिनसै आरो. जानानै फैबायलै आर'नाइ हटेलाव जाखांना फैबाय आसोला मोनानैबो खाबाय आसोला फाग्लासो जानाया. लाङिन मोनफैबाय. लाङिननि टाउना बेनो. ओमफ्राय नै गारिया बेनो. बेजोंहायनो लायदों जोंखौ. जों दा ओरै थांफिनसै. नैबेयावहाय ओंखाम जाखांबाय आर'नाइ हटेलाव. मामा लाङिनाव फैना माबायदि मोनखो? नाहरदोब्रा नाहरलै नोंलाय ओइ लाङिनाव माबायदि जायगाया? मोजां गाइस मोजां. मा मोनजाखो ओमफ्राय? ओंख्रिया औ अमा दालि जहल पापर नारें लेबु जोब्बाय जाखांबाय लोंखांबाय लाङिन टाउनावहायनो. ओमफ्राय दा जों बबाव थांगोन? जों बिरुपारा ना मा बेवहाय थाहैसिगोन आरो. ओमफ्राय गाबोन नायनो नामा गेमा जोंना? सेंग्राफोरा रेडि जाजोबथारबाय. कार्बि आंलं फैना मा बिदिखो? दुगैनो मोनाखै दाबोनो. फुंनि खयथायाव ओंखारामोनलाय जों? थिनथा नामा? दुइथा ओंखारनाया नै दासो मोनफैदों. दा खयथा जाखो?
दा 4:35 जाबाय 4:35 लांहिन आं हरनि 2:00 सिखारदों आङो आधाय मानजिबाय मोखां सुबाय बेयाव जाबाय लोंबाय दा होलांसै आरो जोङो लामाया ओरै सिदा होखावलांसैलाय रायलायनो नागिरदों एसे फोरमायहरदो कार्बि आंलं फैना मा जोंखो गोसोआ मोजां मोनदोंमोन थेवब्लाबो महरानो हामला माबा जाबायना जानायाबो लेट जाबाय नामा कार्बि आंलंनि सिख्लाफोर दंबा नै लाइन मारिनो हागोन साफा दं नै मर गाज्रि मालाय जानो फैसा थाखा दं फैसा दं मर गाज्रि मालाय दे दिगार सिङा थांबाय दे दिगार सिङा ओरैहायबो दं नै मामा मा होनो बेयावनो मा नाम थारा ओरैनायदि सुकुरालि आंनि नामा नोंथाङा मा बुंनो नागिरदों डेन्जार हाजो ओरै सारि सारि गोजौहाय लारि हाजो बरिया मोनदोंलै साल बागान दङ बिराद गिदिर गिदिर खालामदों होनबा लांदां गारियाव गाखोना बिराद मोजांलै फुरा लांदां गारियाव सिलायदों नामा जोंखौ हेभिलै कार्बि आंलंआव आयौ डेन्जार जायो माथो माया माबासो जायो मामायो गेजेरनि अंथारायो नालाय दिसुदानि नोंसोर साइडनि अंथार माया डेन्जार जायो माथो कार्बि आंलंआव आयौ हेभिलै माइफ्रा आजं गुइ जोंनिथिंथ' बिदि मायानो जायाना मोजां जायो माया मोजां जायो बेयाव जोगासिनो आसोला मोनफैबाय एकदम ग्राउन्ड लकेसनाव बेयावनो जागोन जोंना गाबोन खेलाया ओंखारदो सेंग्राफोर ओइ बुन्दु मोनफैबाय ना बुन्दु ओंखारनो गोसो गैला ओंखारसै बुन्दु ओमफ्राय एसे फोरमायहरदो मोनफैना मा जोंखो रायजोफोरजों सफैबाय लामहिङाव गेमा गाबोन जागोन सामान हेभि आगुन जागोन आगुन ओंखारनो गोदोब्रा ओंखारनो गोदो जय गुरु हिर'आ जोंना कैसा है तू अच्छा है बहुत अच्छा है ना चलो गुड मर्निं एवरीवन दा फोथाराव थाबायदों दिनैसो जागोन नालाय गेमाहाय जोंना एसे ग्राउन्डआव थाबायनि आरिया जोंना ग्राउन्डनि लकेसनखौ नायनो हागोन नोंथांमोना र' देखायनि ओमफ्राय लोगोफोर जोंहा नै दा फुङावहाय सिखारनानै ग्राउन्डआव थाबायनानै जोङो स्ट्रेचिं खालामबाय जोंना दा बेलासियावसो जागोन नालाय गेमाहाय जों बे फुङाव सिखारनानै दा स्ट्रेचिं खालामनानै लाग्रोखाबाय
Foul kick मोनबाय गल जाबाय दायो स्क'रा जानानै दङ ग्ल'बेल एफसि गसाइगाव 1 आरो दैजिरि एफसि 0 गलसे सोबावबाय ग्ल'बेल एफसिया दायो स्क'रा जाहैबाय ग्ल'बेल एफसि गसाइगाव 2 आरो दैजिरि एफसि बिश्वनाथ सारियालि 0 दा
आरोबाव पेनाल्टि मोनबाय ग्लबेल एफसिया हेन्डबल जादोंमोन डिफेन्डारा गल जाबाय दा स्करा जाहैबाय ग्लबेल एफसि गसाइगाव 3 आरो दैजिरि एफसि बिश्वनाथ सारियालि 0 गलसे सोबावबाय गसाइगाव आं लास्लाबनो हायासै दायो स्करा जाहैबाय गसाइगाव ग्लबेल एफसि 4 आरो दैजिरि एफसि 0 गल सोबाय दैजिरि एफसि बिश्वनाथ सारियालियाबो गलसे सोबाय ओमफ्राय लोगोफोर जोंना दा नै मेट्सआ जोब्बाय ग्लबेल एफसि 4-1 दैजिरि एफसि बिश्वनाथ सारियालि दा जोङो 4-1 आवहाय गेमखौ देरहासार जानो हाबाय क्वार्टार फाइनालखौ गाबोनहाय माने सेमि फाइनाल जोबावनांगोन जों दिनैनि मेट्सआ बेखिनियानोमोन मारै मोनदों कमेन्ट खालामदो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं गाइस बेखिनियानोमोन भिडिअआ